रायजोफोरनि थिया गोबांनि सोंलु रन्जन दैमारि सारा मानो इलेक्सन गेलेनो मोना गुबुनफ्रा माथो जेलनिफ्रायनो देरहायो लिडार जायो जोंनाबो गेलेहोनांगौ आं बेखौ खिथागोन नोंथांमोननो दाउट जानानै थानायफोरनि थाखायसो सिगांबो आं खिथाबायमोनदां बेनि सिगां मोनसे भिडिअ होग्रोनो दिनै खामायबायबो 500 रायजोफोर दिनै हाग्रा एवदों हाजिरा माने आजिखालि मा जाबाय हाग्रा एवग्राबो मा खामानि मावग्रा जिखुनु मोननो थांला गोबां मानसिया खम जालांबाय जायनि जाउनाव बेखार जेंनायाबो बारायबाय गोबांनो जबखौथ' नागिरबाबो मोनला आरो साफ्रोमबो फरायगिरिफोरनि थांखिया बेल' जानाङा जे जब साख्रि बा साख्रियानो गासिबो मावनानैबो जानांगौ आंथ' बेखायनो बुंनो लुबैयो माने जायफ्रा थाखा फैसाया देरसिन नङा खोथाया थाखा फैसा थाबाबो माबाबो माने नोङो हाजिराखौबो मालाबा सम मोनोबा मावनांगौ सोरबा लेङोब्ला नोंहा ओरै देहायाबो गोलोमदै गबाय प्लास ओरै थाइसे थाइनैबाबो इनकामबो जाबाय गोनांबाबो हाजिरा मावनांगौ हानायफ्रा जायफ्रा लाजिया आं बेखौ सानो आरोना आराम थाबाय थानानै बोरै जाबावनो बेबायदि थारमाने बे फिसा फिसौ हाग्राया मेचिनजों थांजोबखागोन मेचिन थिखादेरगोनलै ग्रिसु दाननायाबो धेमालि नङा रायजोफोरनि थिया फुटल' फैखादों स्रोब हाबनानै नैबेयाव हाबबायबो दहाय नै बाव खैथा सुबाय सुनानै थाबोखो माखासे दानबाय दिनै सानसेबाव गय बागानाव हाजिरा बैग्रिखौ दानग्रोजोब्बाय गिदिर गिदिरखौ माखासेखौ मेचिनजों होनोसै दिनैबो ओरैबायदि गरममोन जोब्बाय दायो थांनायनि बारि नोंथांमोननि जायगायाव बबेयाव हाजिराया बेसेबां सोलिदों सानसेयाव दायो खोन्थाहरलाय हाजिराखौबो गोबां सुबुंफ्रा मावलाना आजिखालि मावग्राफ्रासो मावसै बेसाराफोर खिन्थु हाजिरा मावनानै जा मानाय जा अनलायनाय दंबा बै गैयै न'खरनावबो गोजोननाया बिराद दं जास्ट लोगोफ्रा हौवायानो जा हिन्जावानो जा फैसानिल' थाखा फैसानिल' लबि जानाङा अब्लानो गोजोननाया दं नोगोद गरम दिनै सिजोब्बाय नै माबा गैखाया ड्रेसानो गोलोमदै गनाया रायजोफोर खामानियाबो जोबबोबाय दिनै माखासे मानि आरो दंबावो ओमफ्राय आरो बेदरबाव नै बेदर बांद्राय जानायखायनो ओरैनो थास्लायस्लाय हाग्रा एवलाय मालाय खालामनांसिगोनलै ओरै गोलोमदैबो गहोनाय जाबाय एसे एनै फैसाबो फैबाय होननानै एवखांबाय नै बेदरसो आरोबाव बेदर जाग्रोनोसै मोनसे खोथाखौ आं दहाय बुंदोंमोन ना आं दा बुंगोन जाखांनानैसो बुंगोन दे गोबाङा सोंबाय थायो नाब्ला सारनि सायावहाय मानो इलेक्सन गेलेहोआ नाब्ला सारखौ गेलेहोथारनांगौ देरहाखागोन जेलनिफ्रायनो गुबुनफ्राथ' गेलेयो नाब्ला सारखौ मानो गेलेहोआ रन्जन दैमारि सारखौ गोबांना बेनो खायफा आरोना बुजियैफ्रा कमेन्टआव नाथाय मानो गेलेहोआखै साननायाथ' थाखागोन बयनाबो मानो आं बेखौ जाग्रोनानै लाना ओमफ्रायसो एन्सारखौ एसेबाबो होगोन आं दहायनो बुंदोंमोन ओंखाम जाखाङोब्ला आं निस्सय खिथागोन आं भिडिअखौ जिखुनु जा फार्स्टआवनो खिथाग्रोनो गोसो जायो इसेबां मावथिबो नङा गोदो उन्दैयाव बिफाफोरजों हाग्रा दानबा माबा बोफानाय मानाय एसे एनै मावोमोन बिराद गोबाव जाबाय मावैयाबो दा सानबाय मा इसिबां बेदर माबा माबि जाबाय थायो दाननायबो जाबाय ओरै एक्सारसाइस बायदिबो जाबाय परिश्रमबो गोलोमदैबो गबाय आरो सासे आदाया नै ओंखामबो जाहोखाबाय दानो आरो नै थालिर जानोसै दाबो मोनहैयाखै गोलोमजोबनानै दं हाजिराबो मोनबाय 500 जिखुनुआनो जाया आं मेन भिडिअ फैनोसै गोबाङा सोङो बे जाहैबाय मानगोनां रन्जन दैमारि सारखौ मानो इलेक्सन गेलेहोआ गोबांनि सोंनाय जेलनि सिंनिफ्रायनो गेलेहोब्ला बेबोथ' दारायनानै देरहायोब्ला गबोसिगौ बेबायदि गोबांना साननाय दङ जेलाव थानायावनो गेलेहोनांगौ गोबांनियाव साननाय जायफ्रा मिथिया बेखौ दिनै शेयार खालामनो हागोन इलेक्सन कमिसननियाबो माखासे नर्म्स रुल्स एन्ड रेगुलेसन्सफोर दङ नोंगौ केस गोनांफोर माखासे जेलाव जोबजानायफ्राबो जेल सिंनिफ्रायबो नोंहा फिल्ड दङबा गेलेनो हायो मोन्थाय दङ नमिनेसनबो होनो हायो गेलेनोबो हायो आरो देरहायोबा
खामानि मावनोबो मोनथायबो मोनो दा रन्जन दैमारि सारा मानो गेलेनो मोना गोबां कुइसन जायो सोंलु सिखारो बे जाहैबाय केसा हाइनास नन हाइनास थायो गोबांथार आरो लोगोसे कनभिक्टेड होननायखौ गोबाङा खोनाखाबाय जों खोनायोल' कनभिक्टेड दा बिथांमोना कनभिक्टेड जानायफ्रा जायफ्रा कनभिक्टेड केसाव गोलैनाय बैफोरबायदि बिथांमोना इलेक्शन कमिशननि रुल्स बायदि बिसोरो भट गेलेनो मोना बा इलेक्शन गेलेनो मोना जायफ्रा कनभिक्टेड जायाखै नर्मेल केसफोर बैफोरबायदि गेलेनो मोनो जायनि थाखाय रन्जन दैमारि सारा दिनैनि दिनाव मोनथाय मोनाखै नङाबा माखासे रायजोनि सापर्ट होनाय नाजानाय बेफ्राव दिनैसिमाव गेलेयोबा खोथायानो गैया देरहासिगौ बे खारन आरोना नङाबा गेलेहोसिगौ दा कमेन्टआव गोबाङा बुंहरो गेलेहो सारखौ मानो गेलेहोआ गेलेहोनांगौ नैबे आरोना नङाबाथ' गेलेयो देरहायो बेबायदि दा मैया आदावफोरनि भिडिअखौबो नुदों नोंथांमोना रिसेन्टलि आरो मोनसे भिडिअ ओंखारबावदों रन्जित दैमारि सार फेरेंगा सारनि भिडिअ बे जाहैबाय BPFनि लिडारफ्रा सिगां जौ लोंनानैसो माखासे खामानिफोरखौ मावोमोन जाहैदों दा गावसोरो गाइखेर लोंनानै फिथाइ सामथाइ जानानै जुस लोंनानैसो खामानिखौ मावो थिग बेबायदिनो किसुमाना खोथाजों बाथ्राजों ओरै हेब्राय मेब्राय जाबाय थादों बिनिखायनो इसेबां गोरोंद्रायफ्राबो मालाबा गालिनो नालाय बेखायनो एबारनियावहाय रन्जन दैमारि सारा जुदि गबोआ आदावफ्रियाबो इन्डिपेन्डेन्ट जेननाय देरहानाया थाखायो जेनबाबो देरहाबाबो भट बोखावगोन जेराव फेरेंगा सार नङाबा गबिन्द सार होयो बेयाव नमिनेसन होगोन डाइरेक्ट बिथाङा फोरमायदों गावनि ससियेल मिडियानि थ्रुयैनो नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला नुगोन थ' बेबायदि आरोना रन्जन दैमारि सारा गबोग्रोबाथ' गेलेला नाथाय इलेक्शननि सिगां गबोग्रोआबा उफाय गैया गसंनांगोन होननानै बिथाङा फुल एन्ड फाइनाल थिरांथा लाबाय बेबायदि आरोना थ' भिडिअखौ जायफ्रा नुबाय बुजिबायबो जानो हागौ खामानिबो मावबाय फैसाबो मोनजेनबाय गोजोन न'खर दानो इसेबां फैसानिबो गोनांथि गैया हाजिरा मावनानै जाग्राफोरनावबो अनलायनाय दंबा बिराद गोजोननाय दङ बेखायनो जोंनि गेजेराव हाजिरा मावग्राबो मोनला आजिखालि जायफ्रा गोसो गुदुंना मावनांगौबो देहायाबो फ्रात फ्रिट थायो लाजिनाया गार रावबो जोनोमनिफ्राय गोनां गेदेर जानानै फैया सोरबा गोनां गेदेरबाबो स्ट्रागल खालामनानै बिसिनि लाइफ स्ट'रियाबो माबा मोनसे बेखायनो जि हायो नोंहा मावनो गोसो दं लाजिनाया गारनानै मावनांगौ आरोना हिउजफोरनिसिम आंनि बे बुंनाय इसिबां टेलेन्टेडबो नङा इडुकेटेडबो नङा जास्ट आंनिफ्राय मा मोनदांदों आं बेखौ बुंदों आरोना गोरोंद्राय देखायदों मादों बिदि खोथा नङा बेखिनिया थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ 2 বছৰ পিছত কিন্তু আপুনি সুইজাৰলেণ্ড চাবলৈ যাব নালাগে সুইজাৰলেণ্ডত আপুনি যিবিলাক ৰঙা ৰঙা ফুল মানে আমি দেখিবলৈ পাওঁ মই কত ফৰেনত যোৱা নাই সুইজাৰলেণ্ড বুলি ক'লে ৰঙা গোলাপ কিবা গোলাপ দেখায় আমি গোটেই বিটিআৰটো আমি ফুলনি কৰি দিম তো হিটো এটা আশা লৈছোঁ কি আমাৰ অঞ্চলটো আমি ভালকৈ সজাবৰ কাৰণে গতিকে ৰাইজে আৰু আপোনালোক সবে যদি মিলি